आबलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा नैबे खुंग्रिं आसाबारिया 25थि श्री श्री बिमा ब'ग'बति फुजा बे फुजाखौ दिनैहाय बिथांमोनहा 31 माबानिफ्राय नैबे अक्ट'बरनिफ्राय लानानै जोंहा 1 नभेम्बर बे साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो दिनैहाय होबोबाय थानाय जादों। दिनै फैयै फैयै जों नुबाय 25थि बोसोर थामहिनबा रुफाथि मायथाइ बिथांमोनहा फालिनो सिगांदों आरो जों मिथिबाय दिनै 1999 मायथाइनिफ्राय दिनै जागायनानै दिनै बे 25 बोसोराव बिथांमोनहा आगान होबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे धोरोमारि मोनसे फोरबो, धोरोमारि मोनसे फालिथाय आरो बे फालिथायनि गेजेरजों जोंहा आसाबारि गामिया दिनै गामिनि जे लोमजा साजा जानाय, दुखु दाहा जानाय, खैदां खैफोद जानाय बिनिफ्राय जों बोरै रैखा मोननो हायो। गामिनि जोंहा आबाद मावनाय, बे आबाद मावनाया जाहाथे मोजाङैनो फिथाइ थायनो हायो बिनि थाखाय बिथांमोनहा दिनै बोसोरफ्रोमबो बे फुजानि गेजेरजों दिनै इसोरनि फारसे जे सिबिथाय बा फुजिनाय बे खामानिखौ बिथांमोनहा मावबोदों। आं आसा खालामगोन बे फुजानि गेजेरजों जोंनि गामियाव थामहिनबा आसाबारि गामियाव गोरोबलायैनि गेजेराव खौसे बे थासारिखौ बिथांमोनहा निस्सय सोरजिनो हागोन। आसाबारि गामिया रांखान्थि बिथिङाव, समाज बिथिङाव, धोरोम बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव बायदि बिथिङावनो बिथांमोनहा निस्सय बेखौ हमथानानै दिनै लाबोगासिनो दङ आरो गोदान जोलैफोरखौ बिथांमोनहा निस्सय गोग्गो लामाजों दैदेनलांनो निस्सय नाजागासिनो दङ आरो बे गामिनि गेजेरजों बिथांमोनहा फैबाय थानाय समाव गोदान जोलैया बे बिबानखौ लानानै आब्रुथियै मावनांगोन आरो मावनो हायोबा निस्सय गामिनि जे आदर्श, गामिया मोनसे जौगाखां जानांगौ, गामिया मडेल जानांगौ। जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय बेफोर गासैबो आदर्श सानस्रिया गामिनि गेजेरजों निस्सय बेरखांनांगोन आरो बेखौ मुलुग दरबाराव फोसावनांगौनि थाखाय जों दिनै खामानि मावनांगोन आरो बेखायनो नैबे फुजानि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि अनलायलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनाय, सिबिलायनाय, फुजिलायनाय बे आदर्श सानस्रिया निस्सय नैबे फुजानि गेजेरजों जागोन आरो दिनै बिथांमोनहा निस्सय फुजा फालि होगोन। गाबोन आरो साफ्रोमबो रायजो राजायानो बे मन्दिराव फैनानै बिथांमोनहा निस्सय इसोरनि फारसे बिथांमोनहा आर'ज गाबगोन आरो फुजिगोन आरो इयुननि थाखाय थांनानै थानायनि थाखाय बिथांमोनहा निस्सय इसोरनि फारसे बोर बिगोन। बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आं आसा खालामगोन निस्सय बे गामिया आदर्श गामि जागोन आरो बे आदर्श गामि जानानै जाहाथे मुलुगनि सुबुंफोरनो, जोंनि ओनसोलनि सुबुंफोरनो बिथांमोनहा निस्सय देखायनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। खुलुमबाय। बे जोंनि आसाबारि गामिया जोङो 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोराव देग्लायबो जोङो गामाखालि बोसोरनि बायदि खुंनो थाखाय साननैनि हाबाफारिखौ लानानै लाहार फाहार जों दिनै जागायबाय। दा बे समावनो जोङो आलासिबो बाहाय लेंहरनाय जादोंमोन। जोंहा आलासि हिसाबै लेंहरजानाय बिथाङा जोङो मेन गेटखौ हास'नानै होबाय। दा बे समाव जोंहा दा जोंनि बिमा ब'ग'बति मन्दिरनि जे जोंहा फुजा बेखौ जोङो बहायसिगोन दान्दिसे सम थानानै। दा जोंनि फुजा होनाय मेन उद्देस्यआ बेनो, दा जोंनि मानसि माहारिया जिउ दं हिसाबै जाहाथे जोंनि बे गामिनि संसार जानाय साफ्रोमबो आइ आफा गथ' गथाया जाहाथे मोजाङै मोजां जिउ रैखा मोनथों, जाहाथे बेजों लोगोसे जोंनि आबाद फोथाराव आबाद मावनाय बायदि बायदि बिथिं, फरायनाय बिथिङाव बायदि बायदि बिथिङाव जोङो जाहाथे मोजाङै मोजां बायदि मैया एक्सिडेन्ट जाया, आलो गोजोनैनो जाहाथे दावगालांनो हाथों बे आसायै जोङो बे बिमा ब'ग'बतिखौ गोदोनिफ्रायनो जोंनि बिमा बिफा गायसननानै होलांनाय हिसाबै जोङो फालिबोगासिनो, जों दाबो फालिदों आरो अरायबो जोङो फालिलांबाय थागोन। बेखिनिखौनो आं बुंनानै थाथ'नाय जाबाय। मा हाबाफारिखौ लानानै नोंथांमोना साननैनि हाबाफारिखौ खालामनाय जादों? हाबाफारिया दिनै जोङो मन्दिराव जोङो रायसनजेननाय लागोन। गाबोन सोरांबानो जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाया गथ' गथाय लोब लोब प्रसाद लानानै बाव खुलुमहैगोन। बेवहाय जोंनिल' ककल गामिया नङा, बेहाय जोंनि खाथि खाला रायजो राजा माखासे गामिनि बिथांमोनहाबो आइ आफा बिथांमोनहा फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा गोजान गोजान जायगानिबो जोंहा बाहाय माखासे दर्शन जानाय दङ। दा बिथांमोनाबो बे दर्शनाव मन्दिराव गाबोननि समाव बिथांमोनाबो बाहाय फैबावगोन। बिदिनो बोसोरफ्रामबो फैखायो। दा बे हिसाबैनो बिथांमोनहा नैबे जोंनि आसाबारि जे बिमा ब'ग'बतिनि मन्दिराव एसे लाब जानाय बायदि मोननानै फोथायनानै बिथांमोनहा खुलुमफैयो। बे हिसाबै आरो गावसोरनि गोसोआव साननानै मा मानिनाय दं बेखौ मानिनायखौ गाबोननो गथायफैगोन जोंहा बिमा ब'ग'बतिनो। दा बेजों लोगोसे जोङो बे बायह्रानि जे आइ आफा बिथांमोनहा मा मानिलांदों जोङो बेखौ बिथांमोनखौ होग्रोनाय जायो, बिथांमोननि मानिना लानायखौ। बेजों लोगोसे बे जोब्बासो जोङो रायजोनि जोंनि जा होनांगौ जोंहा बिमा ब'ग'बतिनो बेखौ जोङो होनाय जायो आरो बे
जों माब्लाबा माब्लाबा नुनो मोनो बाथौ धोरोमनि मानसिफ्रा जेनेबा सोरबा कालिखौ फुजिनाय सोरबा दुर्गा फुजिनाय नाथाय बाथौ धोरोमाव बेफोरबायदि बिदि कालिखौ ओमफ्राय फुजिनाय बिदि माबा गैया होननानै बे समाव जोङो बै जोंनिनो बिमा बिफा गोदोनि समाव बेखौ जोङो बिमा ब'ग'बतखौ जोङो खालि होनो दा जोङो बर'आव बेखौ ब'ग'बति होननानै बुङो ओमफ्राय बै समनि जोंनि बिमा बिफा एबा बिदा फंबाया बेखौनो दङ होननानै जोङो जोंनि आइ आफा रायजो राजा होनानै गारहैदोंमोन दा बिथाङा मानियाखै दा बिथां मानियैखाय जोंनि आइ आफा रायजो राजा लोमजाग्लुंनानै एसे बिपदा बरहा जानानै दा जोंनि बिमा बिफा बिथांमोनहा दा बेखौ बरायनानै बाहाय थान होनाय जादों आरो दा बे थान होनायावनो जों दासिमबो बेखौ फुजिनानै एसे लाब मोनगासिनो दं आरो मोजां रोखोमै